नैबे खेबसे ज' थानानै हगारजोबबावो जाबावगोन ओजों ज' खेबहैगोनलै दा खामानि गैया बिसोरना बै गाननांगौ खोमाथो फायसो बै मालाया apa kabar ini? Sudah. Kamu sam. Ada apa rumah? Mau dia cuci ala cuci apa? Nangkai dia ada. Cari bungkus sam. Ini itu rumah lah beli ya. Marah aja benar lah. Kita sosial dari satu nusa beda lain. जोंनि आनसुग्रा हाइलाइट खालाम बिसोरना बबे खेब बिथारियानो गैया नै सासुदो जादों मामा थुबाबो थारा लाइभ होनायावनो रावनाव फैखाया बेखौ दसे होदो आरो दंखायो खेबखौनो लागोन खेबखौनो लाग्रा लाइभ मोजां मैयासो केमेरा स्टेन्ड एरि अर्डार होजोब्बाय आंना माने आं नै सोलाबा बोरै जाबावनांगौ दे सोलाबाखिसैना आं बेखौ हाबा बाहेरायाव थांनांगौ नागिरबाय Dijiwa nama. Hei, sebentar. Mana deh, tipis kuli gohom, pegas nung deh. Nak kurno ni cima. Bola, kurno, isat cima, siap dong. Bisa ya, bisa.